खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव गोबां दैदेनगिरिफोरखौनो नुनो मोनाखै बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनाखै 31 नं सिडली विधानसभानि उफ्रा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव नुनो मोनाखै खाम्फा बरगयारिखौ नुनो मोनाखै रियन दैमारि नुनो मोनाखै बिथां रबिराम नार्जारि बिथांमोनखौ नुनो मोनाखै नाथाय मानो थाखाय बा मा जाहोनाव बिथांमोना सुद्ध बसुमतारिनि थामहिनबा बिपिएफनि बिजाथि सुद्ध बसुमतारिनि जे बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिंफोराव मा जाहोनाव नुनो मोनाखै रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि जाखांदों जे खाम्फा बरगयारियाबो मा जाहोनाव बे समाव उफ्रा बिसायख'थि फोसावदिंआव बाहागो लायाखै मानोना खाम्फा बरगयारिनि जे बियाब 14 नं सिरांदर बियाबा खाम्फा बरगयारिनो आरो खाम्फा बरगयारिया बे समाव गावनि जे बियाबावनो गोग्लैनाय 31 नं सिडली विधानसभा बे विधानसभा फोसावदिंआव गावनि जे बिजाथि बा बिपिएफनि बिजाथि बिथां सुद्ध बसुमतारिनि जानानै मा जाहोनाव ओंखाराखै नोंथांमोना मिथिगौ दि थामहिनबा नोंथांमोना नुनो मोनदों दि सिगांनि सानाव जे बिपिएफनि बिजाथिनि जे नमिनेशन होनाय थामहिनबा बिजाथिलाय गथायनाय बे गथायनायावबो नुनो मोनाखै थामहिनबा बाहागो लायाखै खाम्फा बरगयारिया बाहागो लायाखै गोबां दैदेनगिरिफोरा नाथाय बे समाव मोनसे गोख्रों सोंथि जे खाम्फा बरगयारि आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव माबा मोनसे जादों नामा जायनि थाखायनो बे समाव बाहागो लायाखै खाम्फा बरगयारि बाहागो लायाखै रियन दैमारि बाहागो लायाखै बे समाव रबिराम नार्जारि मोना थारैनो बे समाव नोजोर होनो गोनां जे बे समाव बिसायख'थिया सोलिबाय दं गोख्रों भाबै बिसायख'थिया बा बिसायख'थि फोसावदिंआ बे समाव सोलिबाय दं नाथाय बे समाव बिसायख'थिया जेसेबांनो गोख्रोंसिन जादों जेसेबांनो फोसावदिंआ बांदों नाथाय नुनो मोनाखै खाम्फा बरगयारिखौ आरो बे समावनो बिटिसिनि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारिया क्लियारै होदों बिथाङा बुंथिना होदों जे खौरांगिरि सोंनायाव जे खाम्फा बरगयारिखौ मानि थाखाय नुनो मोनाखै बा खाम्फा बरगयारिया मा जाहोनाव बिसायख'थि फोसावदिंआव बाहागो लायाखै होननानै सोंथि खालामदोंमोन आरो बे सोंथि खालामनायाव फिननाय होदों बिथां हाग्रामा महिलारिया खाम्फा थानाय थायैखौ मानो अरजाबायदों खाम्फाया दल गारदों मा खाम्फाया निजा बेक्तिगत खारनाव गावनि गथ' गथायफोरनि खारनाव दिल्लीयाव थांदों आरो आंथ' दङ ना आंथ' दङ सोरखौ नांबावगौ आंथ' दङ खाम्फायाथ' दिनै आरो मैयाबो दिल्लीयाव थांफिनबावनांदों बियो गावनि फिसाला फिसाजोनि माखासे खामानिनि थाखाय बेफोरखौ माबा माबि बुंबाय थाबा जागोन नामा बिथाङा बुंथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारिया दिल्लीयाव दङ दिल्लीयाव बिथाङा फिसाफोरनि सोलोंथाइनि थाखाय थांनो गोनां जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया नाथाय सोंथि जाखाङो जे बे समाव उफ्रा बिसायख'थिया जिहेतु जाबाय दङ बा उफ्रा बिसायख'थिया सोलिबाय दङ नाथाय बे समाव बिथाङा बाहागो लायाखै मा जाहोनाव बिथाङा बाहागो लायाखै आरो बे बाथ्राखौ लानानै बिथां हाग्रामा महिलारिया फिननाय होदों जे बिथाङा दिल्लीयाव दङ आरो दिल्लीयाव थांनानै बिथाङा गावनि फिसाखौ सोलोंथाइ होनो थाखाय दिल्लीयाव गोनां खामानिनि थाखाय थांदों होननानै बाथ्रा बुंदों नाथाय बिथाङा आरोबाव फिननाय होदों जे खाम्फा बरगयारि गैया नाथाय आं दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया नाथाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोंथि सिखांदों जे बिथांमोना जा दैदेनगिरिफोर दङ बिपिएफनि गिदिर दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरा मा जाहोनाव जे सिडली उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थि फोसावदिंआव बाहागो लायाखै बे मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों खाम्फा थानाय थायैखौ मानो अरजाबायदों खाम्फाया दल गारदों मा खाम्फाया निजा बेक्तिगत खारनाव गावनि गथ' गथायफोरनि खारनाव दिल्लीयाव थांदों आरो आंथ' दङ ना आंथ' दङ सोरखौ नांबावगौ आंथ' दङ खाम्फायाथ' दिनै आरो मैयाबो दिल्लीयाव थांफिनबावनांदों बियो गावनि फिसाला फिसाजोनि माखासे खामानिनि थाखाय बेफोरखौ माबा माबि बुंबाय थाबा जागोन नामा